Badu soleil, badu soleil, badu soleil, badu soleil, badu soleil. Go to. Hello लोगोफोर वेलकाम टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि सनजित गयारि यूट्यूब चैनलाव बरायना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर जों दिनै माने सिकाराव थांदों आरो दा नै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर जों माने दायो सेसा होदों आरो ना लोगोफोर नायनोसै माबोरै जायो दिनैनि दिना नै जोङो जमा आरो ना गामिनि सेंग्राफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर स्किप खालामालासिनो नै लोगोफोरजोंना सिकार खालामनायाव बैग्रि फिथाइ जाबाय आरो ना बिराद गोदै बैग्रि आरो ना ओंखायनो जाबाय जों बैग्रिखौ जोबोद गोथाव लोगोफोर दायो नै जोङो साबाय आरो ना जेखौ नायनोसै मोनगोन ना मोना ओरैबायदि गय बारि आरो ना गोबां गय फिथाइबो दङ नै जोङो बे साइडआवनो सादों आरो ना जोङो जेखौ ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर नै माने जोङो जेयाव मोनासै आरो ना माने ओरैनो होसोनानै माने गावनानै मोनबाय आरो ना लोगोफोर नै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर गिदिर आरो ना नेवलाया मबाइलाव फिसा नुदों आरो ना लोगोफोर जोबोद खस्थ' खालामनानै मासे जाथारा जाबाय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर नै जों दिनै मोनबाय आरो ना मोनसाब्बाय दाउ दिंखिबो मोनदों ओमफ्राय दाउबो दङ सातथा आरो ना लोगोफोर सयथा आरो ना लोगोफोर नेवलायजों सातथा जाबाय ना नै लोगोफोर सावबायनो आरो ना दाउ दिंखुरा ओरैबायदि मेजेम दङ लोगोफोर डेन्जार मेजेम गोनां आरो ना नै बेलेग मेजेम ओंखारदों नोंथांमोना नायबानो जाबाय डेन्जार न'नि दाउआबो पात्ता मोना आरो ना मेजेमजों ओरैबायदि गोथाव जानोथ' बहुद टेस्टि जागोन सानखाबाय आं लोगोफोर नायनायावनो आरो ना नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय दिनैनि दाउ दिंखुर जानाय आरो एवनायखौ नै लोगोफोर नेवलाया लोगोफोर नै नायबानो जाबाय डेन्जार मेजेम गोनां आरो ना नै बिराद मेजेम दंखायो बरिया सावजोब्बाय नै जोंना गोदाग्रायाबो गरमबावसो लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नै मेजेमफोरा माबायदि लोगोफोर नै गोदागासिनो जोंना नोंथांमोना देखायगोन आं बेदरखौ गोदाखांबा नायबाय थाबानो जाबाय नोंथांमोना स्किप खालामनाङा आरो ना लोगोफोर जोबजासिनाय आरो आंखौ अननानै शेयार खालामना होबानो जाबाय लोगोफोर सापर्ट खालामदो बेसेबां हायो थाबैनो 1K खालामना हो लोगोफोर आसा खालामो आं नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामगोन आरो थाबैनो शेयार खालामना होनानै 1K खालामगोन होननानै लोगोफोर मिजिंथियो आं नोंसोरनि सिगाङाव टटेल आंनि नायग्रा लोगोफोरा आंनि साबस्क्राइबारा खमसे खम 350 प्लास दङ 350 नाथाय बिसोर 350आव जुदि मोनसे शेयार खालामना होबाबो गोबां जायो आरो ना लोगोफोर नाथाय मानसिफोरा नायबाङा ना बेनोसै आरो ना जाया मानो लोगोफोर नै बेदरखौ नायबानो जाबाय आरो ना नै बेदरा लोगोफोर सेरनैसो जागोन बायदि आरो ना आंनि उनाव बेदरा टटेल आरो ना बिदि होनानै मोनालायबाय नै गोदानानैनो बेदरा गोजा बरिया मेजेम लोगोफोर जानो बरिया टेस्ट जागोन जानो गोसोबा नोंथांमोना फैनो हागोन दै जोंजों नै लोगोफोर गोदागासिनो जोंना गरम ब्रादार गोदागासिनो 7 पिस दंब्रा सैमाना दरसे गुरि डिजेल हरनायदो नेवलाय लोगोफोर सोर नेवलाय मोनजायाखै सोर दाउ मोनजायाखै खालामनानै खोन्थाबाय जाबाय लोगोफोर
नै लोगोफोर जोंना बसआ माने बैसां बैसांसो जागासिनो दं आरोना बेदर गोदायालासिनो नै लोगोफोर दायो संबाय एवबाय आरोना जोंना खालामसिगोनलाय पार्टि खालामसिगोनलाय ओरैनो फिसा फिसौ मागोनि नामाव लास्ट मागोनि नामाव लोगोफोर नै उखुन्दैयानो उखुन्दै आरोना बेदरखौ नुलायलाया बिजोंथ' हरनायदा आं बिरायनो हरगोन हरनायलाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन थेंक इउ स' माच जाय जाय आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बिसोरनि थाखाय रोजा रोजा साबायखर थेंक इउ जाबायथ' आरो